गिबि गिबियावनो जोंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेल लोगोसे जोंनि भिउआर साबस्क्राइबार गासैनिसिम आंनि गोरबो बिखानि गोथार अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों। बे ब्लग भिडिअआनो जाबाय मानासनि साखाथियाव थानाय माखासे गामिफ्रा माबायदि जिउ खांनानै रायजो जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। मानासनि साखाथि बाखाथि जोंनि रुप'यि हालामाव दङ, जेरैहाय खान्थालगुरिनिफ्राय जागायनानै दावराइबारि, गोथैबारि, मदनगुरि, लाहरिफ्रा, बामुनखाल, बेबायदिनो खरेबारि, बेबायदिनो थ्रुर लांनानै मावजिगिन्द्रिहालागै मानास खाथिनि मानसिफ्रा ओरैबायदि सातजालायाव रायजो जानानै दं। बिथांमोना हाग्रा खाथिनि जाउनाव माइ दैफ्रा हासार गोनां हाखाय खोब जायोब्लाबो बिथांमोना सखा दाउनिफ्राय लानानै मैदेर अमानिफ्राय बिथांमोना नेनानै गावनि आबाद फसलखौ दैखांनो गोनां जायो। जाउनाव बे हाग्रा सेरनि रायजो जानाय बर'आनो जा असमियानो जा खोब दुखु जारलायै बिथांमोना दुखु सहायनानै दिनै जुग जुग रायजो जाबोगासिनो दङ। बेनि माखासे नुथायफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नाजानाय जादों। मानासनि साखाथियाव थानाय मोनफ्रोमबो दहाय आं खिन्थाबोनाय जायगानि सुबुंफ्रा नैबायदि न'सा खानानै मैदेर आरो अमा बायदिसिना हाग्रानि जुनारफ्रा माइ दैफोरखौ जानो फैयो। दा बेफोरखौ नेनो थाखाय बेबायदि न'सा बानानै बिथांमोना थांना थानो गोनां जायो। आरो लोगोसे मैदेर दाउदै बायदिसिनाखौ नेनानै बिथांमोना रायजो जानो गोनां। बिथांमोना नाय मानासनि साखाथियाव थानाय माइ फोथारनि सावगारिखौ आं बे जोंनि चेनेलनि जोहै दिन्थिनो नाजागासिनो दं। बिथांमोना मोथिखौ राहोआबासिनो बिथांमोना ट्रेक्टरजों रोगानानै न' फारसे लांनायनि हाबाफारि खालामबाय दङ। बेबायदिनो हाग्रा खाथिनि आबाद बायदिसिनाफोरखौ बिथांमोना खोब खस्थ'यै नेनानै दैखांनो गोनां जायो। नैबे हाग्रा सेर सेर गासिबो नोंथांमोना न'सा नेनानै मैदेर नेनानै आबादखौ दैखांनो थाखाय नाजानाय सावगारिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आं नैबे चेनेलनि जोहै गासै सावगारिखौ नोंथांफोरनिसिम आं दैथायहरनो नागिरदों। नै बेवहाय बिथांमोना माइ गायखांनायनि उनाव गोरान आबाद जेरै लाफा, मैद्रु, मुला बायदिसिना फोसिगोन। बिनि सेर सेर बिथांमोना खागजि बायदिसिना गायदों। बे खागजिफ्रा मोनसे समाव देरोबा बे फरेस्टनिफ्राय मैदेर दावदै फैनायाबो सेफ जागोन। बेखौ नोजोर बोनानै माखासे एनजिअनि मानसिफ्रा बेबायदि खागजि हाग्रा सेर सेर गायनानै होदों। बेबायदिनो दावराइबारि, खान्थालगुरियालागै बेबायदि मानास सेर सेर खागजि गायनानै होनायखौ जों नुनो मोनगोन। लोगोसेयावनो बे खागजि सेराव थानाय माइ आबादखौ रैखाथि खालामनो थाखाय नैबायदि न'सा नेनानै थानो गोनां जादों। नोंथांमोना नुगोन नैबेबायदि न' नेयो, गोजौ थंसि होनना बुङो असमियाव। बेबायदि सावगारि, बे थंसियावनो मैदेर दावदैखौ नेयो बिथांमोना हर सान। बिनि साखाथियावनो दं खालजार बिदा। बे खालजार बिदा नै दंफां लाइफांनि आन्दो जादों। बै गोथां नुहुरनायानो खालजार बिद। बेवहाय माखासे एनजिअ आरो फरेस्टनि मानसिफ्रा थायो। आरो बिथांमोनाबो सम सम मैदेर दावदै नेनायाव रायजो राजाफोरखौ मदद खालामनायखौ जों नुनो मोनो। बेनो खालजार बिदनि नुथाय। आं साखाथियाव थांनाय जानथायनिफ्राय आङो बोनानै दिन्थिहरनाय जादों।